मार्कुस बसुमतारी, प्रेसिडेन्ट इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम। जोंनि बे इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आसामा मोनसे प्लेन्स आरो हिल्सनि कमन प्लेटफर्म। बेवहाय जोंनि हिसाबाव दा जों 35टा जाति दङ जोंजों आरो बेखौ जों बे संगठनखौ जोङो थांनाय 2014 सनावहाय बेखौ दादोंमोन। बिनि दानायनि मेन उद्देश्य खारनानो जाहैदों जोङो माने जयैहाय जोंनि जेसेबांनाखि ट्राइबेलफोरनि इसु दं बेवहाय जों जयै गसंथानानैहाय सोमावसारलांनो आरो। नाथाय सोमावसारनाया ओरैबायदि जोंनि जेनाखि थांखि संगठननि जेनाखि एम बे जाहैबाय जोङो आयेनजोंहाय नांनो बे संगठनखौ दानाय जादों। आरो जोङो हानि थामोनथा आरो बे टेलेन्ट जबनि बेलायावहाय गोबां जोंनि बिटिआरजों लोगोसे गुवाहाटि नौखारायावबो पार्टिसनफोरखौहाय सिलेक्ट खालामनायखौ नुनो मोनदों। दाबो जोंनि गेजेराव बर' आरो ट्राइबेल हारिया हानि थामोनथाखौ मोनजोबाखै। नोंथांमोना बिनि सायाव मा मावो? दा बिनि थाखायनो जोङो जोंनि संगठनखौ दाखांनायनि लोगो लोगो 15 सनावनो जोङो गुवाहाटि हाइकर्टआव थांनानै केस हैदों। PIL मोनसे खालामदों। बेयो नोंथांमोना इन्टारनेटआवबो नुगोन। बे केस नाम्बार 78 PIL होननाय बे नेटआवबो दंजोबो। आरो बेवहाय आंनि नामा माने जोंनि संगठनाव हैदों, नाथाय जोंनि संगठना रेजिस्टार्ड नङैखाय आंनि नामावहाय केसखौ जों होनाय जादों। ओमफ्राय बे 10 नम्बर सिरियाल 10 नम्बरावसो आंनि नामा दं। खारन 2012 सनावनो प्रदुत कुमार बराया बे केसखौहाय होदोंमोन। नाथाय बे होनाय समावहाय खालि आसामावहाय 6टा डिस्ट्रिक्टल' बे कभार खालामदोंमोन आरो। जोंनि BTC आरो माखासे बेबायदिनो गुबुन गुबुन बेल्ट ब्लकआ थालांदोंमोन। नाथाय जोङो जेनाखि इन्टारलकेटरि सिस्टेमजोंहाय बे केसाव हाबफायो अब्लानाखि आसामाव 6टानि जायगायाव 16टा डिस्ट्रिक्ट जादों। आरो जोङो बेवहाय जिरायनानै थायाखै। जोङो बेवहाय एकदम मावबाय थादों। माबा माबि डकुमेन्टसफोर RTI होनानै जों बख'नानै बेफोरखौ कर्टआव साबमिट होदों। ओमफ्राय लास्टआवहाय जोङो 2019 सननि 9 डिसेम्बरावहाय मोनसे इन्ट्रिम अर्डारखौहाय जों मोनदोंमोन। आरो जों बे इन्ट्रिम अर्डाराव जोबोद आसामोन। नाथाय आसाम गभर्नमेन्टआ आसाम सरकारा दिनैसिम जेबो इनिसियेटिभ लायाखै आरो जेबो स्टेपखौ लानायखौ जों नुवाखै। बेनिखायनो जों आसा खालामो नोंथांमोननि दारै दिनैनि प्रेस मिटनि दारै जेन सरकारा जोंनि जिनाखि रिकुवेस्ट जिनाखि खावलायनाय बेखौ खोनासङो आरो थाबैनो बे 47 बेल्ट ब्लकआव थानाय इलिगेल इनक्रचारफोरखौ एभिक्सन खालामो। फैबाय थानाय समावहाय नोंथाङा राजनितिक हान्जा? जोङो खुनु राजनितिक हान्जाजों लोब्बा गैया। ओमफ्राय आरो जोङो मालाबाबो लानाय नङा। नोंथांमोननि जोङोथ' हागौमानिखौ जोङो आयेनजोंहाय नाजादोंमोन। बर' सुरक्षा समिति आरो राभा सुरक्षा समिति बिसोरखौ जोङो गुवाहाटियाव PIL होदोंमोन। ओमफ्राय जों PIL होनाय समाव बर' सुरक्षा समितिया माने बन्द' खालामथ'नानै बिसोरो हनमिलित संग्राम समिति होननानै बानायदोंमोन आरो। ओमफ्राय बिनि उनाव बे राभा सुरक्षा समितिया बिसोर कमप्लिटलि बे समनिफ्राय बन्द' खालामबाय। नाथाय दा जोबोद दुखुनि बाथ्रा दाबो माने बर' सुरक्षा समितिया बिसोर आरो जाखांफिनगासिनो दं आरो बिसोरो एक्टिभिटिसखौ जों माखासे नुनो मोन्दों। आयदायावहाय जोंना गोबां दङ। दा बिनि गेजेराव आं सिगाङावनो बुंखाबाय बे हानि मोनसे बयनिफ्राय देरसिन बियो जोंनि थाखाय साननायाव। ओमफ्राय लोगोसे जोङो बर' हारिनि एगेन्स्टआवहाय बे रमिला थापार होननाया बियो बिथाङा प्रफेसार हिस्ट्रियान दिल्ली इउनिभारसिटिनि बिथाङा बे एनसेन्ट इण्डियान हिस्ट्रि होननाय लेखाखौ लिरदोंमोन। बेवहाय माने बे नर्थ इस्टआव थानाय जेसेबांनाखि उग्रपन्थी संगठन दं बिसोरखौ बियो मेनसन खालामदों। नाथाय बियो आल्फा नक्सालाइट बिदिखौ बुंनायजों लोगोसे दा बड'स होफादों। दा बे बड'स होननायावहाय ओरैबायदि बुजायदों बर'आ जाथि नङा माने मोनसे उग्रपन्थी संगठन होननानै। दा बेखौ जोङो नुनायखाय जोङो बेखौ मिथिनो मोननायावहाय बे लेखाखौ नुनायावहाय जोङो बेखौ डाइरेक्ट क'क्राझार पुलिस स्टेसनावहाय एट्रसिटिस एक्टनि आन्दारावहाय मोनसे केस फाइल खालामदोंमोन। ओमफ्राय आरो बे केस फाइल खालामनायाव बिथाङा जोंखौ एपलजाइस लाहरनानैहाय आरो बियो बुंदों आंहा भुल जादों। ओमफ्राय बियो माने बे नेक्स्ट एडिसनावहाय बेखौ दाननानै माने बेवहाय संगठननि नामखौहाय सोदों आरो। दा जोङो बेफोरबायदि माखासे खामानिखौ मावदों। नाथाय समनि अभाबाव मालाबा हयथ' मोजाङै आरो जोङो बेखौहाय बुंबावगोन। नोंथांमोना ओरैनो थांनायजों लोगोसे धर्ना हाबाफारि लानायजों लोगोसे दाबियो ना नोंथांमोना सान्थि भाबै? जोङो
टारगेटआ 1 नम्बरा जोंहा बेनो जोङो आयेनजों नांनो खिन्थु जोंहा प्रभिजनबो दं जोंनि संगठननि कनस्टिटिउसनाव लिरनाय दङ दरखार जायोबा जोङो धरनाबो होगोन आरो साइलेन्ट प्रटेस्ट बिदि जोङो हाबाफारिखौ जोङो फिउचारावहाय नांगौ समावहाय जोङो लागोन बेबायदि हाबाफारि नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360